ಏನೋ ಮಾಡುತ್ತಿಲ್ಲ ಹೋಗ್ಬಿಡು. हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो बेरायनो फैदों जाहैबाय माइसुर जु। दिनै जों खननै जागोन। दा दिनैहाय सुथि नालाय आङो बेनिखायनो हारसिंब्लाबो बेरायनो फैदों आङो। रावबो गैया नै आं हारसिंल'। दा आं गेटआव हाबहां जाबाय। बेनो जाबाय माइसुर जु। ओरैबायदि मानसि भिर जाना दं सिङावहाय। दासो फैलागासिनो दंबावो। ओमफ्राय साइडआवहाय नोंथांमोना नै बेबायदि नुनो मोनगोन। ओरै थांबाय थार गारि। आं दा सिङाव हाबलांसिगोन। ओरैबायदि लाइन जालायनानै दं हनै सिङाव। टिकेट लाहैनोसै आंबो। दा आङो हाबहां जाबाय सिङावहाय बा हाबनोसै आङो। ओमफ्राय हाबनानै नोंथांमोननो देखायबावनोसै दिनै खनसेबाव। दायो आङो टिकेटखौ लाबाय। टिकेटआ लाबाय जाहैबाय 100 थाखा। आं हारसिंनिल'। ओमफ्राय ओरै हाबलांगासिनो दं दा। माखासे टिकेट लागासिनो। बे गासैबो टिकेट काउन्टार 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार 4 नाम्बार 5 नाम्बारसिम। ओमफ्राय दा आङो सिङाव हाबहैनोसै। हौवाफ्रा ओरै हाबनांगौनो चेकिं खालामजोबनो गासिबो सिगारेट बिरि थांखु जेबो लांहोआ सिङाव जाग्रा लोंग्रा। थांखानायखौनो फैफिन होलायनानै जोंखौ बिदिनो लाइन थांबावबाय। नायनोसै दिनै मा गोदान जुनाद नुयो। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौहाय फारियैहाय अब्लानो नोंथांमोनाबो नुलांजोबगोन। बेफोरजोंथ' आं नायजोबखाबाय गासिबो। मा दाउ दं मा दाउ गैया। दिनै पाब्लिकखौसो बांसिन खेबगोन आं। नोंथांमोना थाखा दं जायोब्ला बेफोरबायदि गारि लानानैबो बेरायनो हागोन। ओरैहाय मोख्रानि गासिन साइन बर्ड। मा दाउ दं। गरस'खा गोजादां बेयावलायनो जि जाजानो। ओइयाव दावराय गुफुर दं नै। दावराय गुफुर। बैबो दावराय। बैयाव दं नै जरासे। हौवा हिनजाव। मा दाउ दङ हादिदग्ला ना मा होनो। बैयाव मासे दं नै। बेखौ मा दाउ होनो मिथिया आं। फाख्रा फाख्रानो। दाखोरथारलै माथो फोसाबाखै सिबाखै दंफां बिलाइ गोजा। बाथ' मा थिया ना मा होनो बेयाव दंजोबो नै। ओरैबायदि मानसि जायोलै जा फैसा खामायो बिसोर बे जुजों। बाथ'ना थिया नै बिदि गोजा नै। बे मा जुनाद जाखो मोख्रा ना मा जाखो। बैयाव दं मासे। नैयाव मासे दं नै। मा मोख्रा होनोथाय बेखौबा। मासे दं। बैयाव मासे दङ। मोसानि जायगा मोनबाय। मोसाया नै बेयावनो दङ। एसे बेलासि बावनांगौमोनदां। ओइयाव दं नै मोसाया सिङाव नै। ओरै हाबग्रोनायसै आं नै बेजों हाबग्रोनोसै ओमफ्राय मोसाखौ नायबोनोसै। ओरैबायदि हिसाब गैयै मानसि जायो। बिराद फैसा खामायो बिसोरो बे जुजोंहाय। कर्नाटक सोरखारा ओरैबायदि मानसि नै।
ओरैबायदि मा नायदों खाजौआव ज'नो थेंगुआ ना बारलिवा याव उन्दुना दं नै मासे अन्थाइ सायाव जा उन्दुना दङ मासे बै गाखोयोबा हनै मासे मासे बैयाव नै गाहायाव बेरायगासिनो ओमफ्राय मासे गोजौआव ओरैबायदि गिदिर मानसिया नायनो जायगायानो मोनलाया दानिया जा नायगोन जाहैबाय मोसा नै मोसा ओंखारबोबाय नै बाहेरायाव brong makannya 짠 자이래 बे न'आवहाय बायदि बायदि दाउ दङमोन ओमफ्राय सिङाव हाबनो थाखाय जायगायानो गैया माने लामायानो गैया ओंखायनो नोंथांमोननो देखायनो हायाखिसै नैबे न' लुना दोननायाव नैबेयावहाय बै सिंनिहा हाबनानै देखायनो मोनला मोजां नुगौ ओमफ्राय गेटनिफ्राय मोजाङानो नुवा ओंखायनो आं खेबाखिसै बेनो आरो मा नुबावो नायलांगासिनो दङ नोंथांमोनाबो नायलांबाय था बे बोथोरावहाय एसे रानलाबायजोबो बिबारफ्रा गार्डेनफ्रा दंफांफ्रा बारा साइज नुवा बारनो मोनानो ओइ लायनसो दं माथो इयावलाय बैयाव मासे नुना दङ मासे फैगासिनो नै दासो gam jadi nukai nih cok masih dengan dong ini क्या चला ले तो करो साजाबाय नै खनसे फिसा गैयामोन आं फैला फिसा मानै दंसै नै
मोसा मानै जाबाय ಎಲ್ಲ ತಪ್ಪದು ಅಲ್ಲೇ ಅದು ಹೆಣ್ಸಿ ಮಕ್ಕಳ ಅವ್ರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕರ್ಕೊಂಡು ಕೂತದ बेयाव हाग्रानि मोसौ गोबां दंमोन ओमफ्राय लांजोबखोथाय माथो गैले माथो बेयाव हाग्रानि मोसौ दोनदोंमोन गोबांनो माबा लांजोबबाय मोसौ मैथुन बायदि बायदि दंमोन बेवहाय गोदानबो बानायगासिनो दं नै मा मा जुनार दोनफैगोन बेबा बे हाबलांबावनि फासथाबाथाय मानसि हाबनो मोना फासथाबाथाय बन्द जायो दाख्लैहाय आं फासथायाव फैनाया हाबनो मोनाखै फासथायावसो बेरायनो नंलायसिदोंमोन आं फासथायाव बन्द जायो लोगो दंब्लासो फट' लालाबायनांगौमोनलै बै समाव आं बेरायफैला नै बेजोंहाय हाबनो रोङाखैमोन आं डाइरेक्टलि बै साइडजोंल' हाबदोंमोन ओमफ्राय दिनैसो नै बेजों हाबनो रोंबाय माने बैयावहाय गेटआव मानसि थायो ओरैहाय थोनहरलायदों दिनैहाय ओंखायनोसो हाबनो रोंदों नङाब्ला हाबनो रोंबावनायमोन बै समावहाय बिजों फैयाखैमोन बेयाव गान्दा दङ आरो बे गान्दाखौहाय आङो नोंथांमोना दिन्थिनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दा ओमफ्राय बे गान्दाखौ देखायखांनानै हौरै साइडआव थांनायसै ओमफ्राय नोंथांमोननो देखायहैबावनो ಏ ಕೊಚ್ಚೆ ಮಾಡ್ಕೊಬೇಡ ಮೈನೆಲ್ಲ ಈ ಕಡೆ ಬಾ ಅದನ್ನೇ ನ್ಯಾಚುರಲ್ ಆಗಿರುತ್ತೆ ಫೋಟೋ ಅದನ್ನೇ ತಿಂತೀರಿ ಕುಮಾನಿ ಗೊತ್ತಲ್ಲ ಫುಲ್ ಕೊಲೆ ಮಾಡ್ಕೊಂತ ಕಣ ಅದು ಬಾಡಿ ಹೀಟ್ ಆಗಿರತ್ತಲ್ಲ ಕೂಲ್ ಮಾಡ್ಕೊಂತ ಸೌಂಡ್ ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡ ಒದ್ದಾಡತ್ ನೋಡಿ ಫುಲ್ ಬಾಡಿ ಕೂಲ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಿದೆ ಅದು ಫುಲ್ ಹೀಟ್ ಆಗಿರೋದು ನೋಡಿದ್ರೆ ಸ್ನಾನ ಇದನ್ನ ಸಗರ ಪೋಸ್ಟ್ ಬಾ ಅಷ್ಟೇ ನೋಡೋದು ಸಿಪ್ರಿಯ ಕರಿಯೋದು ಬಂತು ಬೇಗ ಬಂತು ಇಲ್ಲಿ ಬಾ ಏನೋ ಮೂವ್ಮೆಂಟ್ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಈಗ ಅದಕ್ಕೇನೋ ಮಾಡುತ್ತಿಲ್ಲ ಹೋಗ್ಬಿಡುತ್ತೆ ಅದೇ ಎದ್ರುಕೊಂಡ್ಬಿಡ್ತು ಅದ್ರ ಮೇಲೆ ದಬಾಕೋಬೇಕು बैथिं थांनायसै ओमफ्राय मा मा नुयो दिन्थिबावगोन नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय बेयाव मासे दङ नै ओमफ्राय बैयाव मासे दङ मानसिजों गोबालायग्रा मोख्राया मा मोख्रा होनो बिदिखौहाय मिथिला जालाथारांगिनि बेयाव मोनसे साजायनानै दङ नै दै मोनायावसो जा साइज नुगोन बेवहाय दैखौहाय दंफांजों समान थांखायो गोजौआ बेजों जा साइज नुगोन सानखाया मोजां सोमनायनो लोगोफोर ओरै बेरायनानै ओरै ओंखारलांनोसै हारसिं दा इन्टारेस्ट मोना रायज्लायनोबो लोगोफोर थादेरलासो एसे इन्टारेस्ट नांगौमोन रायज्लायनोहाय जा साइज नुबावनो गावनि खिखौनो बागदावग्रा मैसो बे माखासे जुनारफ्रा गैजोबले बोखाजोब्बायसो आंलाय बांरायदोंसो नंदों दुगैगासिनो मैदेना साबखां लागासिनो Elephant!
कल आना करके हाँ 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 दुगैखांनानै दामब्रं थांगारबाय फिसिनानै लाजोबावलै मोदोमखौ सुन्दायजोंनो मा दंबाव आरो दंबावो खावसेयानो दाबो जेबोआनो जायाखै हारसिंबाथाय जेबो इन्टारेस्ट मोना बेरायनो लोगो नांथारगौ कि नांथारगौ ओरै थांनायसै दाननाया ओरै मा दंबावो बेयावबो मैदेर बेयाव मासे मैदेर बुरै दंलै थैबाय नामाथाय साथाया हनै मैदेर वा गिदिर गिदिर हाथाया